এটা প্ৰাৰ্থনা যিখুৰ নাম লৈ প্ৰাৰ্থনাটো জপ কৰিলেই ভাল হৈ যায় ৰোগ জিলাত ধৰ্মান্তকৰণ হৈছে ইটোৰ পিছত সিটো মৰাণ পৰিয়াল এইটো এটা ভয়ংকৰ জাল হয় এখন ভয়ংকৰ জাল পেলাই डिसेम्बर दाना सफैनाय लोगो लोगोनो साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा गोसोआव मोनसे रंजानाय जाखाङो बेनो जाहैबाय क्रिसमासखौ लानानै बरदिनखौ लानानै नाथाय अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना मिथिगौना बे बरदिनखौ लानानै बे बरदिननि समाव जोंनि रंजानायखौ नस्त खालामनो थाखाय जोंनि आशीर्बादखौ सेनानै लांनो थाखाय सैतानाबो गोबां रोखोमनि खामानि मावगासिनो दङ दिनै बे 2024 नि जितु डिसेम्बर मान्थ दङ दान दङ बे डिसेम्बर दानाव गोबां रोखोमनि ख्रिस्टियानफोरखौ लानानै गोबां नंखाय बाथ्राफोर नंखाय रादाबफोर फोसावगासिनो दङ दिनै मोनसे बेबायदि रादाब लानानै फैदों जि रादाबखौ खोनायोब्ला नोंथांमोना नायोब्ला नुयोब्ला गोबां दुखु नांगोन जेरावहाय ख्रिस्टियानफोरखौ गोबां गाज्रि रायदों गाज्रि गोबां रोखोमनि राव बाहायनानै दायनिगिरि खोख्लैनो थाखाय हास्थायगासिनो दङ मिडियानि सुबुंफोरा निउज चेनेलनि सुबुंफोरा दिनैनि जि भिडिअ क्लिप लानानै फैदों बे भिडिअ क्लिपआ निउज लाइभ जितु टिभि चेनेल निउज चेनेल दङ बै निउज चेनेलफोरा लानानै फैनाय बिथांमोननिफ्राय लानानै फैदों जेन बे बाथ्राखौ जों साफ्रोमबो मोनथियो मिडियानि मानसिफोरा निउज चेनेलनि मानसिफोरा मा ख्रिस्टियानफोरखौ मा दायनिगिरि खोख्लैदों बेफोर गासै बाथ्राफोरखौ जेन जोङो रोखायै मोनथियो बे थांखिखौ लानानै फैनाय जादों जि बाथ्राया अरुणाचल आरो आसामनि सिमायाव नांथाबनानै थानाय तिनिसुकिया जिल्लानि सिङाव थानाय जि बुरिदिहिं बालिजान बोका पथार दिघली पथार आरो नकथालगुरि बे गामिफोराव जाय व्यक्तिफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय बैसोर व्यक्तिफोरखौ मिडियानि मानसिफोरा थांनानै हाइकार्ड लाहैदों इन्टारभिउ लाहैदों बिनि उनाव आरो गोबां बाथ्राफोरखौ बिसोर बुंदों अनजाग्रा प्रियफोर दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायदो बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों नोंथांमोना रोखायै मोनथिसिगोन आरो बेजोंनो लोगोसे गेजेर आङो बाथ्राफोरखौ बुंलांगोन যিখুৰ নাম লৈ প্ৰাৰ্থনাটো জপ কৰিলেই ভাল হৈ যায় ৰোগ এইটো প্ৰাৰ্থনা কৰোঁ আমি এতিয়া মোক যেনেকৈ মই ভাল হ'লোঁ লোকেও তেনেকৈ সুধি আহিছে কেনেকুৱা কি হ'ল ভাল হ'লে আমাৰ পৰিতা নাম সমস্যা বা সমাধানৰ প্ৰভু যীশুক লৈছোঁ তাতে অনন্ত জীৱন আছে বুলি কৈছে আৰু মৰিলেও আমি স্বৰ্গত যাব পাৰোঁ স্বৰ্গৰ তলত মানুহৰ আমাৰ শ্ৰেষ্ঠ নাম দিয়া হ'ল প্ৰভু যীশুক বুলি কোৱা হৈছে আৰু সেই বিশ্বাসতেই প্ৰলোভিত হৈ তিনিচুকীয়া জিলাত ধৰ্মান্তকৰণ হৈছে ইটোৰ পিছত সিটো মৰাণ পৰিয়াল जाय व्यक्तिया बेयाव नुजाफैदों हाइकार्ड लाजादों इन्टारभिउ लाजादों बिथाङा थोंजोङैनो बाथ्राखौ मोजाङैनो बुंदों बिथाङा जिसु ख्रिस्टनिफ्राय सोखाजानायखौ मोन्दों नाथाय मिडियानि जितु व्यक्ति बिथाङासो खोथाखौ उल्था बुंगासिनो दङ जे प्रलोभन मोननानै बिथांमोना बेखौनो फोथायनानै ख्रिस्टियान जागासिनो दङ होननानै गोबां बाथ्राखौ बुंदों नंगौ दिनै बाइबेला जोंनो बेखौ फोरोंदों दि जेरावहाय फोथायनानै जाय व्यक्तिया जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै आर'ज खालामजागोन बै व्यक्तिया गासै समयसानिफ्राय उदांस्रिखौ मोनगोन गानायखौ मोननो हागोन बायदि रोखोमनि बेराम आजारनिफ्राय सोखाजानायखौ मोनगोन बेखौ जिसु ख्रिस्टआ जोंनो रोखा खालामदों आरो बेबायदिनो जायो आरो बे बाथ्राया प्रलोभननि बाथ्रा नङा जाया एंकार जे निउज चेनेलाव जि बाथ्राफोरखौ बुंबाय थादों बाथ्राखौ बुंदों बिथाङा प्रलोभन होननानै सोदोब बाहायदों बे जाहैबाय लुबैहोनाय होननानै प्रलोभन माने लुबैहोनाय बेबायदि मालाबाबो जायाखै बे जाहैबाय एक्सपिरियेन्स जाय व्यक्तिया जिसु ख्रिस्टनियाव आर'ज खालामदों सोखाजादों बे जाहैबाय बिनि एक्सपिरियेन्स आरो बे एक्सपिरियेन्सखौ मोननानै बिथाङा जिसु ख्रिस्टनियाव फैदों सैथो इसोरनियाव फैदों এইটো এটা ভয়ংকৰ জাল পেলোৱা হৈছে আচলতে ধৰ্মান্তকৰণৰ জাল এইটোৰ ওপৰত যদিহে চৰকাৰ তথা বিভাগীয় কৰ্তৃপক্ষই যদিহে ব্যৱস্থাকৰণ যদিহে নকৰে তেতিয়াহ'লে আমাৰ মৰাণ যিটো জনগোষ্ঠী আছে এই জনগোষ্ঠীটো যে নিঃশেষ হৈ যাব সেইটো কিন্তু 100% নিশ্চিত হৈ গৈছে হয় এখন ভয়ংকৰ জাল পেলাইছে যিখন জালত পেলোৱা হৈছে ৰাজ্যৰ হিন্দু পৰিয়ালক দক্ষিণ কামৰূপৰ পৰা উজনিৰ তিনিচুকীয়ালৈ সকলোতে প্ৰলোভনৰ পাকচক্ৰত পৰি খ্ৰীষ্টান ধৰ্মলৈ ধৰ্মান্তৰ হৈছে হিন্দু निउज लाइभनि निउज जाया फरायगासिनो दङ बिथाङा जि बाथ्राखौ बुंदों बे जाहैबाय मा जे जाल ख्रिस्टियानफोरा जाल बाहायदों होननानै ख्रिस्टियानफोरा जालनि गेजेरजों हिन्दुफोरखौ ट्रेप खालामनानै ख्रिस्टियान खालामदों नंखाय बाथ्रा नङा होमब्ला अनजाग्रा प्रियफोर जों बयबो मोनथिगौ मिडियानि मानसिफोरा माबायदि बाथ्राफोरखौ बाहायदों माबायदि बाथ्राफोरखौ बुंनानै मानसिफोरखौ जोंनि गेजेराव गरम खालामनानै होदों दुंहाव मोनसे परिस्थितिखौ लाना फैनो नागिरदों जेराव ख्रिस्टियान हिन्दुनि गेजेराव मोनसे मिलायनाय दङ गोजोननाय दङ बैफोरखौबो बिसोर सिफायनानै होनो नागिरदों बिथांमोननि बाथ्राफोरखौ लायोब्ला जोंनियाव मोनसे दुंहाव परिस्थितिया फैगोन नाथाय बेबायदि नङा सोर ख्रिस्टियाना माबायदि मा जाल खालामनानै सोरखौ ख्रिस्टियान खालामदों बिथांमोना बे बाथ्राखौ दिन्थिनाबो होनो हाया फोरमानबो होनो हाया नाथाय गावसोरा हले गोसो बायदि बखिलाबायगासिनो दङ जे जाल खालामदों जों मोनथिगौ
जोङो आर'ज खालामो जोंनि आर'जखौ जिसु ख्रिस्ट'आ खोनासङो आरो आर'जनि फिननायखौ जों साफ्रोमनोबो होयो जाय बेक्तिया फोथायनानै जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव फैयो फोथायनायनि गेजेरजों बै बेक्तिनि बेरामखौबो सोखानानै होनो हागौ बिथांनि दुखु दाहाखौ गोजान खालामनो हागौ बिथांनि समयसाफोरखौ गोजान खालामनो हागौ जिसु ख्रिस्ट'नियाव बे बोलोआ दङ बे गोहोआ दङ मानोना जिसु ख्रिस्ट'आ इसोर दा जों बयबो ख्रिस्टियानफोरा बेबायदि सोरखौबा ख्रिस्ट'नियाव लाबोनो जिसु ख्रिस्ट'नियाव लाबोनो थाखाय रावबो ख्रिस्टियानफोरा जाल बिसायाखै आर'ज खालामनाया जालनि खामानि नङा बे जाहैबाय जोंनि फोथायनायनि खामानि आरो बेखौ जोंखौ इसोरा खालामनो होदों मावनो थिनदों जोङो सोरनिबा थाखाय आर'ज खालामो सोरबा गैजायिनि थाखाय आर'ज खालामगोन सोरबा धोनिनि थाखाय आर'ज खालामगोन सोरबा बेरामिनि थाखाय आर'ज खालामगोन सोरबा असुबिदायाव थानायनि थाखाय जों आर'ज खालामगोन सोरबा गोजोननायाव थानाय बेक्तिनि थाखायबो आर'ज खालामगोन जों बयबो सुबुंनि थाखाय आर'ज खालामो आरो बे आर'जखौ जिसु ख्रिस्ट'आ खोनासङो बे माबा मोनसे जालनि बाथ्रा नङा ट्रेपनि बाथ्रा नङा এই দৃশ্য তিনিচুকীয়া জিলাৰ অসম অৰুণাচল সীমান্তৰ বুঢ়ীদিহিং মৌজাৰ বালিজান বোকাপথাৰ দীঘলী পথাৰ আৰু নকঠালগুৰিত মৰাণ জনগোষ্ঠীৰ 44টা পৰিয়ালক চল চাতুৰিৰে ধৰ্মান্তকৰণ কৰিলে খ্ৰীষ্টান ধৰ্মৰ এজেণ্টে अनजाग्रा प्रियफोर बेयाव मा सोदोब बाहायलायखो एजेन्ट होननानै बबेबा LIC इन्सुरेन्स बबेबा माबा मोनसे कम्पानिनि खामानि मावनायफोर बायदि एजेन्टनि बाथ्रा बुंबाय जे ख्रिस्टियानफोरनि एजेन्टआ जबरदस्ति हिन्दुफोरखौ ख्रिस्टियान खालामदों होननानै नंखाय बाथ्रा जोंनियाव एजेन्टबो थाया जोंनियाव एजेन्टबो गैया जों बयबो मण्डलिनि साफ्रोमबो सुबुंफोरानो जिसु ख्रिस्ट'नि खामानिखौ मावो जों जिहेतु एक्सपिरियेन्स दङ जिसु ख्रिस्ट'आ सैथो इसोर होननानै दा बेवहाय बे एक्सपिरियेन्सखौ जोङो शेयार खालामो सोरबा बेक्तिया नाजावै बिथांमोननि बाथ्रा नाथाय रावबो ख्रिस्टियानफोरा जबरदस्ति खालामनो हाया जबरदस्तिनि बाथ्राखौ जेरावबो बुंबाय थायो नाथाय बिथांमोना दिनैसिम रावबो फोरमान होनो हायाखै जे आंखौ जबरदस्ति खालामदों होननानै फोरमान होनो हाया সীমান্তৰ মৰাণ জনগোষ্ঠীৰ লোকসকলক প্ৰথমেই প্ৰলোভন দিয়া হয় ধনৰ খ্रिस्टियानफोरा माबायदि खामानि मावदों बे जाहैबाय धोननि लुबैहोनानै धोनखौ दिन्थिनानै धोन लुबैहोनानै मानसिफोरखौ ख्रिस्टियान खालामदों होननानै बेवहाय दाबि खालामदों एबा बिथाङा बुंदों अनजाग्रा प्रियफोर जों बयबो मोनथिगौ माबायदि बाथ्राफोरखौ बुंनानै मानसिफोरखौ दुंखांहोनो नागिरदों जों बेखौसो नुनो मोन्दों बे भिडिअनि गेजेरजों नङा होमब्ला जों रावबो ख्रिस्टियानफोरा सोरबा हिन्दु सुबुंफोरखौ एबा गुबुन धोरोमनि मानसिफोरखौ जोङो फैसा होनानै जोंनियाव फै होननानै रावबो बुङा आरो जोंखौ बाइबेला बेखौ फोरोङाखै जे जोङो मानसिफोरनो थाखा फैसा राननानै जिसु ख्रिस्ट'खौ नुहो बे बाथ्राखौ माब्लाबाबो बाइबेला एलाउड होआखै एबा बाइबेला खालामाखै आरो रावबो ख्रिस्टियान सुबुंफोरा खालामा आरो जुदि सोरबा ख्रिस्टियान सुबुंफोरा खालामदोंब्ला बियो थार सैथो ख्रिस्टानानो नङा তাৰ পিছতেই ৰোগৰ গইনালৈ পৰিয়ালবোৰক দিয়া হয় যীশুৰ বাণী যীশুৰ প্ৰাৰ্থনা আওৰালেই ভাল হৈ যায় বছৰ বছৰ ধৰি ৰোগে জুৰুলা কৰি ৰখা একোজন ব্যক্তি খ্ৰীষ্টান ধৰ্মৰ এজেণ্টে পোনপ্ৰথমে চক্ৰবেহুত সুমুৱাই লয় হিন্দু পৰিয়ালক আৰু হিন্দু পৰিয়ালে সেই প্ৰলোভনৰ জালত পৰি চক্ৰবেহুত ভৰি দিলেই সফল হৈ যায় খ্ৰীষ্টান ধৰ্মৰ এজেণ্টসকলৰ উদ্দেশ্য শুনক মৰাণ জনগোষ্ঠীৰ এইসকল লোক কিদৰে হিন্দুৰ পৰা খ্ৰীষ্টানলৈ পৰিৱৰ্তন হ'ল আমাক আকৰ্ষিত কৰা মানুহ আছে বহুত হেৰিয়ৰ পৰা গুৱাহাটীৰ পৰা আহিছিলে তাৰপৰা মাকুমৰ পৰা আহিছে অৰুণাচলৰ পৰাও আহে প্ৰথমে প্ৰাৰ্থনা শিকোৱাহি আৰু কি প্ৰাৰ্থনা শিকায় যীশু প্ৰাৰ্থনা শিকায় আমাক এইটো আমাৰ ঘৰত যিটো বেমাৰ হৈ থাকে মোৰ হয় মানুহজনী হয় এইটো বেমাৰ হৈ থকাৰ কাৰণে মই এইটো যীশু প্ৰাৰ্থনা কৰি আছোঁ হয় আজি 2 বছৰ হৈছে আমি প্ৰাৰ্থনা কৰি থকা হয় এইটো প্ৰাৰ্থনা কৰাৰ পৰা আমাৰতো বেমাৰ বিঘিনি একো নাই চব ভাল হৈ আছে মোৰ ঘৰত 4জনে মই কৰোঁ আৰু মানুহজনী কৰে ল'ৰাটো কৰে ছোৱালীজনী এইটো প্ৰাৰ্থনা কৰোঁ আমি এতিয়া মোক যেনেকৈ মই ভাল হ'লোঁ নোকেও তেনেকৈ সুধি আহিছে এইবিলাক এনেকৈ প্ৰাৰ্থনা কৰি ভাল হয় তেনেকৈ আহিছে আৰু তেনেকৈ প্ৰভু যীশুক জনাওঁ সকলো কুশলে ৰাখক বুলি আমাৰ পৰিতা নাম সমস্যা বা সমাধানৰ প্ৰভু যীশুক লৈছোঁ তাতে অনন্ত জীৱন আছে বুলি কৈছে আৰু মৰিলেও আমি স্বৰ্গত যাব পাৰোঁ স্বৰ্গৰ তলত মানুহৰ আমাৰ শ্ৰেষ্ঠ নাম দিয়া হ'ল প্ৰভু যীশুক বুলি কোৱা হৈছে এতিয়া বেমাৰত মই 2 বছৰ 3 বছৰমান বেমাৰত ভুগি আছিলোঁ তাৰপাছত চবে জানে ওচৰ ৰাতি 1-2 বজাত মই এম্বুলেঞ্চ মাতি মেডিকেল যাওঁ তেতিয়া মোৰ অৱস্থা বেয়া আছিলে মানে নিজে ক্ষীণ হৈ গৈছিলে ইমান তেনেকুৱা হৈ গৈছিলোঁ তাৰপিছত যেতিয়া এই বৌ ক'লে এনেকৈ প্ৰাৰ্থনা কৰিলে ভাল হয় বুলি তাৰপিছত প্ৰাৰ্থনা কৰিলোঁ সঁচাকৈ দিছোঁ প্ৰাৰ্থনা তাৰপিছত প্ৰাৰ্থনা কৰিলোঁ যিটো ধৰ্ম তাত কিছুমান বেছ কাম সেইবিলাক কৰিছোঁ তথাপিতো আমি ভাল পোৱা নাছিলোঁ মানে যেতিয়া আমি যিটো প্ৰাৰ্থনা কৰিলোঁ তেতিয়াৰ পৰা
আমি ঘৰখন শান্তি হৈ গ'ল। আকৌ মোৰ দেউতা আছে, দেউতাও বহুত বেমাৰ আছিলে, ভৰি খোজকাঢ়িব নোৱাৰিছিলে, তাৰপিছত আকৌ এনেকুৱা কানি দাগ স্পাৰ্ডা এইবিলাকো খাই আছিলে, চবেই জানে। তাৰপিছত দেউতাও মানে একেবাৰে দেখাত বেয়া হৈ গৈছিলে, তেনেকুৱা হৈ গৈছিলে। তাৰপিছত সঁচাকৈ দেউতাও যেতিয়া যীচুক প্ৰাৰ্থনা কৰিলে, বিশ্বাস কৰিলে, তেতিয়া সঁচাকৈয়ে ভাল পালে। দেউতা এতিয়াতো ধুনীয়াকৈ ঘূৰি ফুৰে। नोबेदा अनजाग्रा प्रियफोर बिथांमोनालाय माथो हायखौ होखो बिथांमोना जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय मानि थाखाय नाजावखो बिथांमोना गोसोआव मोनसे फोथायनाया फैबाय आरो बे गोसोआव फोथायनाय फैनाया जाहैबाय बिथांमोना जिसु ख्रिस्टनि मावनायखौ नुनो मोन्दों। बिथांमोननि जिबनाव गोबां समस्याफोर दङमोन, बेराम आजारफोर दङमोन, जाय बेराम आजारफोरखौ डक्टरफ्रा सारेन्डार खालामनो गोनां जादोंमोन, जे डक्टरफोरा हालिया होननो गोनां जादोंमोन बा प्रब्लेम्सआव नुजादोंमोन, जेरावहाय बिथांमोनहा जिउआव गोबां रोखोमनि जेंनाफोर दङमोन। नाथाय आर'ज खालामजानायनि गेजेरजों जिसु ख्रिस्टजों आर'ज खालामजानायखाय जिसु ख्रिस्टआ बिसोरखौ आशीर्बाद खालामबाय आरो बिथांमोननि जेंनाफोरखौ बेरामफोरखौ सोखानानै होबाय। नाथाय बिथांमोना बुङाखै जे जोंखौ थाखा होनानै जिसुनियाव लानानै फैदों, जोंखौ ख्रिस्टियान खालामदों, जोंखौ धर्मान्तरण खालामदों, बायदिसिना बेफोर बाथ्राफोरखौ फंसेबो बुङाखै। नाथाय मिडियानि मानसिफोरासो सुबुंफोरासो बेखौ आलादायै बुंगासिनो दङ। नाथाय बिथांमोननि जिथु साखि होनाय बे साखि होनाया अके दङ, बिथांमोना जेरैहाय मोन्दों बेबायदिनो बिथांमोना बुंदों। ৰাজ্যৰ প্ৰান্তে প্ৰান্তে বিয়পি পৰিছে ধৰ্মান্তকৰণৰ বিষবাষ্প। আৰ্থিক দৈন্যতাৰ সুযোগ লৈ গাঁৱে গাঁৱে হিন্দু পৰিয়ালক টাৰ্গেট কৰি লৈছে খ্ৰীষ্টান ধৰ্মৰ এজেণ্টে। মৰাণৰ এইসমূহ পৰিয়ালকো দিয়া হৈছে 1 পৰা 1.5-2 লাখ টকাৰ অফাৰ। আৰু সেই লোভত পৰিয়েই সনাতন ধৰ্ম এৰি খ্ৰীষ্টান ধৰ্ম গ্ৰহণ কৰিছে মৰাণ জনগোষ্ঠীৰ পৰিয়ালে। এই বিস্ফোৰক অভিযোগ সদৌ মৰাণ ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতি কুলেন্দ্ৰ মৰাণৰ। অতি দুখৰে ক'ব বিচাৰোঁ, আমি মৰাণসকল বৈষ্ণৱ ধৰ্ম বিশ্বাস কৰোঁ আৰু বৈষ্ণৱ ধৰ্ম গ্ৰহণ কৰিছোঁ অতদিনৰ পৰা। আমি দুখেৰে ক'ব বিচাৰিছোঁ যে আমাৰ সেই খ্ৰীষ্টান মিছনাৰীসকলে বিভিন্ন ধৰণৰ প্ৰলোভন দি আগ্ৰাসনৰ মনোভাৱেৰে, ধৰ্মীয় আগ্ৰাসনৰ মনোভাৱেৰে মৰাণসকলৰ ধৰ্মৰ প্ৰতি বেলেগ ধৰণৰ প্ৰভাৱ পেলাই তেখেতলোকে এই শৈক্ষিকভাৱে অনগ্ৰহতৰ জাতিটোক তেখেতলোকে মিছনাৰীসকলৰ সংস্কৃতি আনি দিব বিচাৰিছে। আমি উদ্বেগ প্ৰকাশ কৰিছোঁ, আমি শংকিত হৈছোঁ। কোনোবা সেই তেখেতলোকক কয় যে কি আমি পইচা দিম বুলি। আমি পাইছোঁ যে খবৰ পাইছোঁ যে কি হ'ল, এটা ঘৰত যেতিয়া এটা ঘৰক যেতিয়া খ্ৰীষ্টান ধৰ্মলৈ লৈ যোৱা হয় তেখেতলোক 1.5 লাখ পৰ্যন্ত দিয়াৰ ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিছে। जायहा बेवहाय बुंगासिनो दङ 1 लाखनिफ्राय 1.5 लाखनि गेजेराव एबा 1.5 लाखसिम बिथांमोना फैसा होदों होननानै बिथांमोना खुगाजोंसो बुंदों, नाथाय जोंनो फोरमान होनो हायाखै, फोरमानखौ दिन्थिनानै होनो हायाखै। जेरावहाय ख्रिस्टियान मानसिफोरा हिन्दु सुबुंफोरनो ख्रिस्टियान जाथों होननानै 1 निफ्राय 1.5 लाख थाखा होदों होननानै खुगाजों बुंदों, नाथाय फोरमान गैया। फोरमान होनोबो हानाय नङा, मानोना रावबो ख्रिस्टियान मिशनारिफोरा, ख्रिस्टियान मण्डलिफोरा बेबायदि खामानिखौ मावा। बेफोर गासैबो खुगाजों बुंनायल'सो बाथ्रा, नाथाय फोरमान होनो हाया। जुदि फोरमान होनो हानायमोनब्ला जानो हागौ हयथ' लोगो लोगोनो आयेननि सहाय लानानै बै होग्रा मानसिफोरखौ हमगौमोन। नाथाय दिनै फोरमान होनो हाया, बेफोर गासैबो नंखाय। मानोना रावबो ख्रिस्टियान मानसिफोरा बेबायदि खामानि मावनो हाया, मानोना जिसु ख्रिस्टआ जोंखौ बेखौ मावनो थाखाय थोनाखै। जिसु ख्रिस्टआ बेखौसो बुंदों, नोंसोरनो जेरै ओरैनो होनाय जाबाय, बे एरैनोखौ नोंसोरबो गुबुननो एरैनो हो। आं जेरै अननायखौ नोंसोरनो एरैनो होदों, नोंसोरबो अननायखौ गुबुननो एरैनो हो। जिखौ मोनबाय बेखौनो नोंसोरबो गुबुननो हो, एरैनो हो। धोन दौलत लायालाफानो बेखौसो जोंखौ फोरोंदों। बेफोर गासै बिबुंथिफोरा जोंनि गेजेराव मोनसे दाङाबाजिखौ लाबोनो थाखाय, मोनसे दुंदुं हाव हाव समखौ लाबोनो थाखायसो बेफोरबायदि बिस गोनां बाथ्राफोरखौ बुंदों। টকা দিছে 50,000 তেনেকুৱা ধৰণকে দিয়ে ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিছে। যে কিবা প্ৰাৰ্থনা কৰিলে তেখেতৰ বেমাৰ আজাৰ পৰা আদি কৰি ঘৰখনৰ অপায় মংগলবিলাক দূৰ হোৱাৰ কাৰণে যিটো কথা কৈছে, আজি আধুনিক যুগত চিকিৎসা শাস্ত্ৰৰ যোগেদি আমি নিজৰ স্বাস্থ্যৰ পৰীক্ষা পৰা আদি কৰি সকলো ব্যৱস্থা কৰিব পাৰোঁ। আজি আধুনিক যুগত সকলো কৰিব পাৰি। এইবিলাকৰ প্ৰতি আমিও কৈছোঁ, আমাৰ সেই জনসাধাৰণক কৈছোঁ, যিসকল লোকে গৈছে তেখেতলোকে ইয়াৰ প্ৰতি আপোনালোকে বিশ্বাস নকৰিব। आसा खालामदों साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों माबा मोनसेब्लाबो गियान मोन्दों, सोलोंनो हादों। प्रियफोर, जोंनि गेजेराव जों ख्रिस्टियानफोरनि बाथ्राफोरखौ गुबुनफोरनो नंखाय बाखाय बाथ्राफोरखौ मोनथिहोनानै बेबायदिनो मोनसे दुंदुं हाव हाव परिस्थितिफोरखौ लाबोनो नागिरदों, जेरावहाय नंखाय बाथ्राफोरखौ बुंदों। जाल ख्रिस्टियानफोरा जाल खालामनानै ख्रिस्टियान खालामदों, ख्रिस्टियान एजेन्ट दङ, बेफोरबायदि गोबां रोखोमनि सोदोबफोरखौ बाहायनानै समाजनि गेजेराव जोंखौ ठाट्टा होनो, समाजनि गेजेराव जोंखौ खोख्लैनो, गोबां रोखोमनि दुखु होनो जोंखौ नाजादों। जेखि जादिया बिथांमोनखौ जिसु ख्रिस्टआ निमाहा खालामथों आरो बिथांमोननि जि नेगेटिभ खामानिखौ मावनाय, बे नेगेटिभनि गेजेरजोंनो जिसु ख्रिस्टआ खामानि मावथों। जायफ्रा इनभेस्टिगेसन खालामबाय थादों, बै इनभेस्टिगेसन खालामनाय व्यक्तिफोरखौ जिसु ख्रिस्टआ नाजावथों। जेरैहाय पौला मोनसे समाव जिसु ख्रिस्टखौ उनसंग्रा व्यक्तिफोरखौ नासयदोंमोन,
धारना होदोंमोन नाथाय पौला मोनसे समाव जिसु ख्रिस्टखौ नाजावदों थिग बेबायदिनो दिनैनि समावबो जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ नासयदों जिसु ख्रिस्टनि मण्डलिफोरखौ ठाट्टा होदों बिथांमोनखौ जिसु ख्रिस्टआ नाजावथों आमेन दिनैनि बिदिखौ बेसेयावनो दोनथ'बाय इयुननि समाव लाबोफिनसिगोन प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह